একদম ইউপিপিএল আহিব একদম একদম সিওর কনফার্ম मा खालामदों देग्लाय जोंनियाव बिसिनिया थारमाने थैनानै थायो बिसिआ थैनानै थायो ओमफ्राय इलेक्सन टाइम बाथाय गोदान माने बे माबा जाफिनबाय थायो रिसाफल जाबाय थायो इलेक्सन टाइम बा इलेक्सन जोबबाथाय थैजोबना थायो बेबायदिनो मा जाबाय जोंनि जायगायाव गामियाव थांनानै न'खराव थांनानै दे नोंथांनि फिसालायाथ' एसे लेखा गोरों एबा जोंनि प्राइमारिनि बिएससिनि प्रेसिडेन्ट होनोसै साख्रि मोनगोन दे साख्रि मावनो थिखा माव ओरैनो সঞ্জয় স্বৰ্গীয়াৰী ছাৰ আপোনালোকৰ হেৰি হ'ব ইএম হ'বই আমাৰ হৰিচিঙা সমষ্টিৰ সঞ্জয় স্বৰ্গীয়াৰী ছাৰ আমাৰ একদম চিয়'ৰ হেৰি হ'বই ইএম হ'বৰ কাৰণে थांबाय बेबायदिनो ल'ब देखायनानै गिदिंबाय साननैसो 10-15 दिनसो गिदिंखांनानै मा जाबाय दाना जोंजों रायलायफैफिनबाय एसे फुलसो जाबाय नामालै जोंनिया मा जाखो माथो बिसिआव थांनायनिफ्राय गामिनि मानसिफ्रा मोजां मेगनजों नायला बिमा बिफायाबो रायबाय गोसोथोनायाबो रायबाय जानाय नङालाय सार होननानै आरो जोंजों इउपिपिएलआव जइन जाफैलायबाय ভোট লাগিব বুলি আমি শুনিব পাৰিছোঁ প্ৰমোদ বড়ো আপোনালোকৰ ইউপিপিএলৰ প্ৰমোদ বড়োৱে কৈছে ইএম হ'বৰ কাৰণে বিপুল ভোট যোনে পাই আহে তেওঁকে আমি ইএম বনাম বুলি তেওঁ বিপুল ভোট দি জিকাব পাৰিব জানো একদম আমি পাৰি আমাৰ যিগিলা সমাজৰ হিন্দু সম্প্ৰদায়ৰ লোক আছে চৌহান সম্প্ৰদায় যেনিবা আমি কৈছোঁ আমাৰো ময়ো এখন সমাজৰ সেক্ৰেটাৰী আছোঁ बेबायदिनो गेजेर ससेयाव मा जाबाय दाख्लै मेट्रिक फाइनालनि रिजाल्ट होबाय हायार सेकेन्डारिनि रिजाल्ट होबाय एखेबारे हांख्ला सिख्ला आर'नाइ फालि लानानै जायखौनो बेखौनो बरायहैबाय 3rd डिभिजन जानायनानै 3rd डिभिजन जानायखौ बरायना होनना बुङाखै कुइसनानै बिसोर थांनाय बोसोरावलाय मानो बरायाखैमोन देग्लायलाय मानो बरायदों बिनि सिगांनि बोसोरावलाय मानो बरायाखैमोन देग्लायलाय मानो बरायदों रायजो राजाफ्रासो बुंदों इलेक्सन खाथि फैनायखाय कारण আমি এক নং উত্তৰ বৰপুখুৰী 1 নং চৌহান সুবা সমাজ এটো আমাৰ এই গাঁৱৰ যিগিলা সম্প্ৰদায় চৌহান সম্প্ৰদায়ৰ লোক আছে আমি এটা নামাকৰণ কৰিছো উত্তৰ বৰপুখুৰী 1 নং চৌহান সুবা সমাজ বুলি নামাকৰণ কৰিছো যি गोबां गार्जेनफ्रा होनबाय आंनि फिसालायाथ' थांनाय बोसोराव 1st डिभिजन मोनदोंमोन देग्लायथ' 3rd डिभिजनसो मोनदों थांनाय बोसोरनि 1st डिभिजनखौनो बरायफैयाखै देग्लायनि 3rd डिभिजनखौलाय मानो बरायफैयाखै इलेक्सन खाथि फैनायखाय लाजिना जानाय नंला होननानै आरो जइन जाफैलायबाय दिनै बेबायदि आरोखि नङा होमबा बै बिएससिखौबो बिथांमोना इलेक्सन पारपासनि थाखाय गावसोरनि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय दानानै होजानाय बे मोनसे छात्र संगठन बेयाव जेबो ससियेल एक्टिभिटिस गैया सामाजिक लेभेलाव बे जेबो खामानि मावाखै कुनु इडुकेसननि खोथा बुंफेराखै চৌহান সুবা সমাজৰ যিবিলাক সদস্য আছে মানে ভোটদান কৰিব যিবিলাক ভোট দিব সেই ভোট দিয়া ব্যক্তিসকলে এটাই জানে যে ইউপিপিএল মানে ট্ৰেক্টৰৰ ছবিত ভোট দিব।